परीक्षा पे चर्चा ये कार्यक्रम मेरी भी परीक्षा होता है। खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मैया हादरनि बिफा महात्मा गान्धीनि 76थि रुंसारि सानाव बिथांनो बिबार बावदों। महात्मा गान्धीनि बावसोमलांनाया सुबुंफोरखौ सिबिथाय होनाय आरो बिथांनि नोजोर एबा थांखिया मावफुंनायनि थाखाय थुलुंगा होयो होनना मदि बिथाङा बुंदों। ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मोनसे पस्ट होनायाव गाहाय मन्थ्रिया बुंदों दि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनो बिथांनि रुंसारि सानाव गोथार मान बावो, लोगोसेनो बै गासिबो मुंख्लंफोरनोबो मान बावो जायफोरा हादरनि थाखाय गावनि जिउखौ बावलांदों। बिथांमोननि बावसोमलांनाया जोंखौ सुबुंफोरखौ सिबिनो आरो हादरनि थाखाय बिथांमोननि थांखि लानायखौ मावफुंनो थाखाय थुलुंगा होयो। राजघाटआव सौहैनानै गाहाय मन्थ्रि मदिआ महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावो। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआबो महात्मा गान्धीनि 76थि रुंसारि सानाव राजघाटसिम थांनानै बिबार बावदों। बेराफारसे मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव महात्मा गान्धीनो मान बावदों। बिथाङा लिरदों दि सैथो आरो अहिंसानि लामायाव आगान सुरनानै हादरारिफोरनो गोसोआव स्वदेशी एबा हादरनि फोरों सिबिनाय सानदांथिखौ सोमजिखांहोग्रा महात्मा गान्धीजीनि रुंसारि सानाव बिथांखौ गोसो गोथारै खुलुमो। गान्धीजीनि शान्ति आरो अहिंसानि खौराङा दिनैबो गिबि थाखोआव दङ आरो बिथांनि सानथौआव जेब्लाबो हादरारिफोरखौ हादरनि फारसे गावखौ बावसोमनो आरो जिउ बावनायनि थाखाय थुलुंगा होयो। बिजेपिनि माहारियारि आफादगिरि जेपि साड्डायाबो महात्मा गान्धीनो मान बावनानै बुंदों दि बापुनि दिन्थिलांनाय लामाया मोनफ्रोमबो मुगायावनो गनायजागोन। स्वदेशी आरो अहिंसानि गेजेरजों भारतखौ उदांस्रि खालामनायनि लामा दिन्थिग्रा सैथो आरो अहिंसानि पुजारी माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि रुंसारि सानाव गोरबोनिफ्राय बिथांनो मान बावो। बिथांनि आदर्श एबा बोसोन आरो सानथौफोरा जेब्लाबो जोंखौ थुलुंगा होलांबाय थागोन होननानै साड्डाया बुंदों। बेराफारसे मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआबो महात्मा गान्धीनि रुंसारि सानाव माहारियारि बिफानो मान बावदों। बिथाङा बुंदों, हादरनि थाखाय बिथांनि गावखौ बावसोमलांनायनि थाखाय जों जेब्लाबो साबायखर होनांगोन। लोगोसेनो हादरनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय आरो हादरखौ सिबिलांनाय साफ्रोमबो सुबुंनोबो मान बावो। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो भारतआ 30 जानुवारिखौ महात्मा गान्धीनि रुंसारि सान फालियो आरो हादर उदांस्रि खालामनायाव बिथांनि बिहोमा होनायखौ मान होनायनि थाखाय मुंख्लं सान महरैबो फालिनाय जायो। बजट सत्रआव राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुआ 2024 नि बजट सत्रखौ गिबि संसदआव बिबुंथि होयो। गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ परीक्षा पे चर्चानि 7थि संस्करण नई दिल्लीनि भारत मण्डपम फरायसालियाव फोरोंगिरि आरो बिमा-बिफा बिगोमाजों बाथ्रा सावरायो। झेलने के लिए सामर्थ्यवान बनाना चाहिए। व्यायाम के साथ साथ पढ़ाई को कैसे मैनेज करें? आपका शरीर देख करके लगता है मुझे आपने सही सवाल पूछा है। पहलवानी वाली एक्सरसाइज करे या ना करे अलग बात है, लेकिन फिटनेस के लिए एक्सरसाइज करना चाहिए। नो कॉम्प्रोमाइज एक्सरसाइज करनी चाहिए। दिनै देबरगाव गोजौसिन फरायसालिनि गुवार गेलेग्रा फोथाराव बिटिआर लाइभलिहुड मिशननि आवगायनायाव वमेन्स फ्रेन्डलि मेसिनारि इकुइपमेन्टखौ सा 30 जाखांफु आबादारिफोरनो गथायनाय जायो। हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुंगिरि मुस्रि प्रमद बर'आ बाहागो लायो। उदालगुरिनि नोलोबारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरारि जथुम्मा आरो नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 35थि बोसोरारि जथुम्मानि जथायै खुंनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फंनैसो बिबुंथि होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।